रावनोबो दा खिन्था बुंखादों खिन्थु रावनोबो दा मिथिहो बुंखादों खिन्थु आंनि अनजालिया बुहुद दिगदार हजायेंगानो बुहुद दिगदार हजागा मोजा आं खिन्थाना होगोन आफा माखौ खोन्थानो माथो रावनोबो दा खिन्था आंखौ होनदोंलाय ओइ जाम्बा मेथाइसो रोजाबदां ए आंलाय आफाया सोरजोंबा कानेक्सन लादो होननानै आइनो खोथानो मोनसिगोनसो सानलायदोंमोन नेगेटिभ खोथाखौबा बिराद थाब थाब सानो रोंगौना नोंसोरो नैबे नोम्फाखौ केरेक्टारल' साना मिथिबाय वावा क्या डायलग केरेक्टार लुज नङाबालाय माथो सिगां आइखौ माबा खावनानै बोनानैसो लायदोंमोन नो अभद्र गथ' साला जघन्य बेफोरलाय सिगांनिसो खोथा दा थारमाने सिगां आफा नोंबो बिराद केरेक्टार लुजमोन खम बुस्थु नङामोन आफा होमबा नोंबो गोदाव सोराव सनमान गैया मा गैया बक्स फैनो हागौथ' एक दाङा होनानै सिरि थाहाबोलायगोन फरायनायावथ' गैया माबा सदर बदर साला फरायनाया दान जाबाय नामा एगजाम खाथि थां फरायथां दरखार लागानाय सोरबाखि बे फाग्ला फुजानि हावदाव बार बारनाय सिजोनाव फरायो मा फुजानि बार बारनाय माबा बेलाय दा मालाय खथ' मानसिफोरानो फुजानि हावदाव जालागासिनो माला फुजा फैगोन माला फुजायाव थांनो मोनगोन ओमफ्राय माथो जाखो फुजाबानो फरायनाङा जाहैबाय नामा जाखादोलै मानिबा मालायफोरा दा फुजानि ड्रेस बायनाय मा बायनाय दावराव जोंहा माबा दाना फरायनायल' दावराव ड्रेस बायनांगौ मा बायनांगौथ' रायखानो फाग्लासो मा ड्रेस नांगौ नोंसोरलाय माथो मेरला दंखाजोबोआनोलाय बिदि बिफाखौ मा होननांगौ जाखो देलाय साला ड्रेसानो एभेलेबेल दंखायो फुजानि सिगां गथ' गथायफोरनो ड्रेस बायना होनांगौ मा बायना होनांगौ बिनिबो गियानानो गैया मा रखर जानोसि बिदिबालाय बे बाक्सु गिदिरसिम माने थानाय ड्रेसफोरालाय माथो जाजोबखो माथो मेरला ड्रेसफोरानो दंजोबखायोलाय ड्रेस थाना ड्रेस गोदान नांगौ बिसोरनो नाङाबा सावजुब बे फाग्ला सिगांनि गान खोन्था गोजाम ड्रेसफोरा जायो फुजानिया स्पेशल जाखानांगौब्रा फुजानि मोना होमबा आंनोबो गस्ला नांगौ माबाया थाथा जिउ ओइ साला मोख्रा बायदि मा गोदाव सोराव बारदावबासो बारखो फैलाबायदों आं मिथिया आंनो गस्ला नांगौ आं मिथिया आंनो गस्ला नांगौ हगार आं मिथिया आंनो फुजानि गस्ला गोदान होबासो आं हगारगोन हगारलै राजा बासथाबनाङा एक दानो उखुम मुदा बारहो हरलायनाय फिसौ गारहरगारगोनलां खोनादों आङो बिफा मोजांनि रावा बिदि जायो फिसाखौनो बिदि बुंबाय ओइ माथोलि होनबालाय आंजोंलाय रखर बासथाबला बुस्थुब्लि आयै आं मिथियालै आंनो फुजानि गस्ला गोदान नांखागौ मालाय गाख्ला मोनाबा गोदान बायना होबाय नङाबा आङो आफानि खर'खौ आङो हगारखाया राजा हगारथारनाङा गोरना सेरथेलै बायगोन होनांगौ मानि हगारथारनाङा दे राजा जाबाय हगारदो आरो आंनोलाय आसलनोनो होआबा बोरै जानोलै ओइ थैबायलै रखरा फिसा जेव जाव गोन्दा गोन्दै खांनानै महा जारलायावनो गोलैबाय आं दासो मोनदों सास्तिया आं बुंखादोंना नोंखौ सानैल' खांबानो जासिगोन खोमा होननानै ओइ सुवा खाथि हिनजाव साला जल हस्ति साला नोंनो हिनजावसा सासे थानायबा हामगौमोन खोमा होनबाय थानानै आंबो आरो दांख्लायना होबाय हौवासा गोजासो रग' गबोलाबायजोब्बाय थारमाने जोंखौ गोसो जानानै खायाखै उजिबोफ्लांनायसो साला बेखायनोथ' जोंखौ नायनो बायोलै सेया मेन अरिजिनेल बाथ्राखौ दासो बुजिबाय आं नङा आलासना बिदि नङा दे दानि गथ'फ्रा इसेल' बायदि मोनदों आच्छा गस्ला गोदान लंपेन्ट गोदानखौथ' होमारगोन ना होमाराब्रा फुजानि जोंलाय होगोनबो होआबो होना बारहरनानै जोंखावजोबलां बेखायनोथ' दे दा नोमफाजों बेलासियाव साथामबो थांफा नोमफाया बायना होगोन दे आंनोथ' होखायाबा ना नै दानो खर'आव खिट लाना होखानोसै बुं बोरो होगोन बोरो ओंखार दे फिसाला दे दा साथामबो बेलासियाव ओंखारबानो जाबाय साथामनोबो गस्ला गांसे बायना होगोन आं
बे फाग्ला गस्लाजोंल' जायो गस्लाखौल' बायनानै ओमफ्राय फुजायाव लांथं लांथं थांनांसिगौ नामा होमबा लंपेन्ट बायनो फैसा थोस्लाबनाय नङालै आफा नों बिराद सेप्राखालै मानो इमान अख्रा नोंसोरनोथ' मानो इमान सेप्रा नोंबोथ' देद साला मोसौफोर हा जों मोसौसो थै साला बेखौनो जों मानसि साला लागासिनोमोन आं दै जाम्बा मोसौनि फिसायालाय मोसौ जायाबालाय माथो जायो सान्ता फिसा नोंसोरनाबो बाराद्राय दाम मोनगोन सांजों मा मोनगोन आयै गस्ला मोनगोन राजा गस्ला मोनगोन आफालै आङो फुजायाव बिलुन बायगोन दै आरो पिस्तल मावजालबो बायगोन दाब्लामोन बायदि आरो गालि बायगोन माबानि हेलिकप्टार माबाखौ दामपाल जेसिबि बायदिया ओमफ्राय मबाइल बायगोन दै हेलु दुम्बा चाले होननायखौ बायगोन दे आफा दे नोंसा माखौ फानना बाय सिमावबो दासान बायनाथ' होखानाय नङानो बेखायनोथ' आइजों फुजायाव थांफानानै राजा नुस्लिब खावना लायाबा मोनखानाय नङा नोङो फंबाय गाज्रि आखल फोरोङो आइदै बाला गावसोरबो बिनो फंबायखौबो सानसेबो मोजां फोरोंफेरा बिसोरो खालि जोंनिल' दायना मोदलाना ओंलै बिमा बिफाफ्रा उन्दैसिनखौल' बांसिन अनखायो ओमफ्राय माबा जाबाथाय जोंहासो दाय खोथाफोरखौथ' दानिफ्रायनो बोरायफोर बायदि रोंजोबखाग्रा नोंसोरो दानिफ्रायनो गेदेरनि भाब लायो बिसोरो नुवाखै दे साथामबो मोजाङै दुगैना लाहैग्रोदो थां दा नोमफाजों बाजाराव थांफानोबा हे दुगैग्रोना लायग्रोनोसैलै होनबा आंहाबो दुगैनोसै जाम्बाफोर दंखलाव दानो नारलाय मालाय बारुरु डाइरेक्ट फख्रियाव दुगैखानोसै आमखा देग्लिया लन्थं खुनानै जाब्बाव जाबायबो मा जाबावनांगौथाय बिसोर गथ'फोरजों जेसेबां होदेरबोदों एसेबां नख्राफोरासो बारा जाबोथारदों नोंनिफ्राय जाजोबो गासिबो लाइ होयोबा खेबसेबो थांजों होफेरा बुनोबो अनलायलाङोना देख बेनोथ' दाङार भुल अननो ओंखारसै आंखौ मालाबा साला मस्रायलि समफ्लेलाबायनो गोसो जायो बारावख्राखौ अरे भाई ले लो क्यों डिग के चला गया नहीं लेता है हम ईमान दाम बिसी बोलता है आप अरे ज्यादा नहीं है बोला भाई साहब 10 रुपया और दे दूंगा दरकार नहीं लूंगा हम आप ईमान दाम बिसी बोलता है बेवकूफ इंसान चला निकल जाओ फैदो बेलेग दखानाव नायनि मानसिखौनो नायनानै दाम बुरजा लाग्राखा बायदि नुखादां मोनब्रै दखान नायखांबाय खालि दाम खमनिखौनो नायो फाग्लासो बे बिफायानोथ' दखानसो देखायनो लाबोखो ना ड्रेस बायना होनो फैखोब्रा आं मिथिया आं दिनै बायखागोनानो दे खावनानैबाबो होगोन आं नोंनो जोंफोरा खम लाबावोसो बेलेगफोरा एखौनो मारै बिसि लागोन खम दं दे बर'जों बर' एसे खमायलायनांगौब्रा नैफोर गस्लाफोराथ' साननैसो गानबानो फ्रेद जिलांगोन बोरै नैनो ओरै जियानो नङा इयो ब्रेन्ड माबा ब्रेन्ड मालसो सलिड माल मिथिगोना बेयो दुबाइनिफ्राय हिरि लाबोनायसो ब्रेन्ड कम्पानिनि माल इयो मिथिगो नोंसोरथ' बिदि बुंखागोन र' बायगौबानो मोजां माल बिराद मोजां माल ब्रेन्ड माल गासिबो ब्रेन्डआनो जायो र' नोंसोरना नोंगोले नक्था खुरिया ड्रेसफोरखौ दाम खमाव लाबोनानै बेखौनो दाम बुरजायाव बिराद मोजां सलिड माल गेरेन्थि गोनां ब्रेन्ड माल होननानै फानबाय थासिगोन आफालै बै आलायना दोननाय गोथां गस्लाखौ हिट नुदोंमोन आं बायना होदोब्रा बेखौ बांगाल सावथालफोरासो गानो जाम्बा मानो रेनो इयो ब्रेन्ड मालसो इयो सबसे बरिया मालसो मिथिगोना सावथालफोराल' गाना नङा इखो बायदोलै आफा बिराद पसन्द जाथारदोंमोन आङो हिप हप पइन्टेड नुखागोन आबा बेखौ नाङा दाम गोसाथारनो बेसे नङा दे 650 लांनो हागोन आयु एथ' दाम बेनो बेखौ गानस्लायस्लाय बेदर सेरनै लांनानै बुदां जाहैनायासो साबसिन माथो मिसालै दिनैबा हले फुरा नायनोल' फैनाय जानाय बायदि मोनबाय आं दाम खमथारनि अक्सननिफोर गैया नामाब्रा इयाव अक्सननि गस्लाफोरखौलाय मानो लाबनो अक्सननि गस्ला लंपेन्टफोरखौ लाबा नङा इयाव
Hei बाद दे होनबालाय बेलेगाव नायनोसै आं माबा अक्सननिसो नागिरलाबायबाय फाग्ला बे अक्सननि गस्लाफोरा मालायफोरनि गानगोन दा गोथैफोरनिसो जायोनो माथो दा जाम्बा मा गोथैफोरनि जालाबायनो बेलाय खथ' मोजां मोजां फैयो अक्सननियाबो अ आदै जोंनाव मोनसे स्पेशल ड्रेस दं नांगौ नामा माबायदि बुस्थुआ अ बरिया माले थैजासिम गानलांनो हागोन मिथिगोन ना जामाबो जियाबो वाव आनलिमिटेड वारेन्टिजों लोगोसे गेरान्टिबो दं apa आंनो नांगौ इदिबा आंनो नांगौ दै आं मिथिखाया दै आंनो नांगौ माबादि आनलिमिटेड वारेन्टि गेरेन्टि गोनां ड्रेसलै गाननाय नायजागौमोन अ आरो मिथिगोन ना जिनिरबो नाङा रङाथ' गारखायानो आरो हेरि बोसोरसे कुवालासि गानबाय थानो हागोन मिथिगोन ना दामालाय बेसेथो अ बेसि नङा 5,000ल' मा 5,000 दै फैदो बे फाग्ला अक्सननि गस्ला नागिरग्रा मानसिया बे 5,000नि गस्लाखौ बायगोन जानो बायनो हागोन दे मस्थ' गाम अ नोंमारखौथ' देखायानो साबसिनखा दाबायदियाव बेफोर गस्लाखौ बायनांगौबा आफानि खर'थिं धुङा ओंखारलांगोन खोमालै खानाया गुजोबलांगोन बेकार थुदो साला बेलेगाव नायनोसै हाय इथुयै इमान दाम बेसे কোৱা নাই খুৰা মিলাইকে কৈছে এই তথাপিওলৈ ফাগলা ইমান দাম বেছি কিবা বলছি লৈ লওক খুৰা দে 10 টাকা কম কৰি দিয়ক নাই পুৰা পুৰি কিবা 250 দিছি দে কিবা আমি একেবারে চিন্তা লম না বুস্তুটো হি কারণে একেলগে থামানে বুস্তু অলপ কিবা করবা লাগে ব্রা দাম কম করবা লাগে নাই নহব খুৰা একেবারে থাকটিকে কৈছো মই এই এনে হলে কি হবো ব্রা বেফারি বিলা আমিবোथ' সলবা লাগবো না হরथु गस्ला लंपेन्ट बुस्थुथ' इमान दाम बुरजा माबाबा बिसिबा थिनि हलि आमी लंथङै थाखिबा लागि बिदुफु নাই যে হলিও নহব দেलै দে দিয়ক ইমান अख्रा खेला आफा आरो बायबावगोन दे चुप आंनि खर' गुदुं खालामबावना दे आरो थै लेवरा खावनानैबाबो गांसे लांथारनोसैलां नांग्रा तो गाइस भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्ट्स खालाम आरो फुजानि धामाका भिडिअ लाबोनो सानदों तो बेखायनो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामना हो आरो थाबैनो 100K खालामना होदो ना मा होनो रायजोफोर प्लिज अके बाय